एक्टरा मिनिनायानो दाबो जोबला जोब्बाय दे खुलुमबाय लोगोफोर आं चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय जों दिनै मोनसे सर्ट मुभिनि भिडिअ लानो थांगासिनो दिनै जागायगोन ओमफ्राय लकेसन नागिरगासिनो र' थांगासिनो ओमफ्राय सर्ट मुभिनि नामा जाबाय माबा जोंदाव रंजालि जागोन ओमफ्राय दा जों थांगासिनो लकेसनाव थांनानै दा नोंथांमोना जों माबोरै खालामो नायलांबाय थादो ओमफ्राय भिडिअखौबो सर्ट मुभिखौबो बे चेनेलावनो होगोन नोंथांमोना साननैसो नेनानै दा जों दिनैसो स्टार्ट खालामदो दिनैनिफ्राय स्टार्ट खालामनानै थाबनो दिहुननो नाजानोसै ओमफ्राय ट्रेलारखौ साननैसो उनाव होनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जों बे चेनेलावनो होगोन ओरैनो ब्लगबो ओमफ्राय सर्ट मुभिबो बेफोरबायदिनो लाबोबाय थागोन माने दे नोंथांमोना नायलांबाय थाथ'दो सर्ट मुभिनि मेन एक्ट्रिसा नैबे जागोन आंनिनो माबा जायो मा होनो भागिन ओमफ्राय एक्टर सासेया नैयो ओमफ्राय उनाव सासेया बै जा ब्लग बानायबाय दं बेरे नुदोंना नुवाखै ओइ नायलांबाय दा जों शुटिंखौ ससे लाखांबाय ओमफ्राय दा लकेसन बेलेगाव थांलायनोसै ससे लानो नैसोर सानैया नै बे सासेया एक्ट्रिसनि बिनानाव जागोन आरो नै बे सासेया एक्टरनि बिनानाव ओमफ्राय नैयो सेकेन्ड एक्टर एसिस्टेन्ट एक्टर इयो एसिस्टेन्ट एक्टर ओमफ्राय गोसोआ थिगैना साप्लाय खालामग्रासो सिख्लाफोर बिराद लेथ्रा गोसोआयना दा थांनि बिथांनि शुटिं ससे खालामनो नुनायावनो मानसिखौ बायदि नुखायो गुन्दा दा नुखायो ओमफ्राय बैफोर उननि टेक्ला टेक्लिफोरा जाबाय सिनेमा नायग्रा ओमफ्राय बैयो नै नामा फफ्लि नायनो फैदो सापर्ट दे नोंथांमोना नायलांबाय दा जों लकेसन बेलेगाव थांलायनि मिनिखांबाय ना दे जोब्बाय दे जोबाखै एक्टरा मिनिनायानो दाबो जोबला जोब्बाय दे नायनो फैबायानो मानसिफोरा एक्ट्रिसानो बेनो दै रायजोफोर नोंथांमोन डाइरेक्टर जाबा बेनो ओंखाम जाखांनायनि मा ओंख्रि जाबोख' जोगोनार ओमफ्राय आंना मा दं मानसिफोरा नायनाय मानसिफोरा syuting naik video syuting vlogger boya video ini kasih deh vlogger boya bos por berapa deh syuting sini deh ya namanya gamsamen बिथांमोना ब्लग बानायनायाव बिराद इन्टारेस्ट बिथाङा इलान्ट बरो ना एकदम बेलेग क्लट नामामोन इलान्ट बरो साबस्क्राइब खालामना काबारे सालायब थांलायला अके खालामना साबस्क्राइब खालामना दे अननानै बिथांखौथ' सिनायखायो आरो आंखौबोथ' सिनायो जानो हागौ एकदम क्लजोबना हाराव next roll nih komen aku tawar coba apa ya yang segar lagi ya hai guys tanpa berbahasa ya harap dong minus bisa nah udah minus sih sama siapa mini neng deh miner nggak umbrisku di haime umbrisku di ini songgina ya songgina kau tahu mana songgina nih udah mana gezang kayak parasnya mana kita nangge kita tahu mana buri badan gezang kata tahu mana songgina Sam songgina teman nih siapa Start.
आं बिलाखौमोन गाननानै थानांगौ नामा? बेसेबांसो नांगौ दानथ'दो 1,50,000 सोर होनांगौ 5,000 हरनो आफा Abe itu gede. apa baru jauh kapan tang dengan huruf apa deh minna jadi start मानो जाहरनो आफा? एसे बुरजालाय मानोथो दख'नाया लाय बावबाय नांगोन tuh gosong apa nanti bina gosong apa nanti kalau masih ini kena gosong apa hei gosong apa Ren deh नांगोन tuh dengai pandai dai lomarnya kakibu karban tuh deh sudah mandi kali kawan gosong apa bide gosong apa nanti bu warna apa nanti oh dia ready start हरनो आफा दामफोरानो बाराय थाखाय जोंना शुटिंआ जोब्बाय गासैखौबो नायगोन गासैखौबो जोंनि भिडिअखौ नायगोन होननानै आसा थिनाय जाबाय आरो हानायमानि लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्राय साननैसोल' नेथ'दो साननैसो नेथ'नायनि उनावनो होसिगोन नोंथांमोना गासिबो नायदो बाय betul